फिन आरोबाव डक्टर सांग्रां ब्रह्मनि बाखनायथाव हाबा मोजां जाना जायाखै खुलुमबाय दे बरियासैना सुबुं सिबिथायाव गोनांथार बिफाव लानानै मदद होगासिनो डक्टर सांग्रां ब्रह्मआ मेगना नुबाय दा नुबाय आंखौ नुबाय ए हामथारबायलै नोंना मोनसेल' नुखायामोन ना मोनसेल' नुवामोन ओरै आथिंनाल' ओमफ्राय दा मोननैबो जाबाय मोननैबो साबसिन नुबाय हाबाब हामथारबायलै हामथारबाय जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय जिउ गोदान बायदि मोननाय मोनथारबाय हाबाब दे बोरफादोल' जोंखौ दे इउपिपि लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ आथिखालाव राजखान्थि बिथिङाव मुखुब जानायनि गेजेरावबो सुबुंफोरखौ बेमार आजारनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बेसेन नाङाजासे फाहामथाय होगासिनो आंनि बोराइया जेखौ जानो लोंनो होदों बेखौ खालामनो आरो नुनायालाय ओमफ्राय गावनि खाथियाव होबाबो गाव ओरैनो दांलाबायनानै खोख्लैयोमोन आरो जेखौसो होआ खोन्थानांगौसो ओमफ्राय दा बे सारा खबर मोननायखाय जोङो सारजों लांजानानै दा नुबाय आरो सेमोनबो थांबाय देग्लायबो थांबाय आंना सिगाङाव मेगना नुवामोन जोथोरलि मा होफैदों बेखौ आं नुखामोन सिगाङाव बेबायदिमोन आंनि अबस्थाया दा बे सांग्रां सारनि अननायाव फारसेखौ नायजाहैनो मोनबाय ओमफ्राय बेनिफ्राय मोजां जाबोबाय आरो दा नै फिट आरो मोनसे नायजाहैनो मोनबावबाय दा मोजां जाबाय आंनि खोमसि मुलुगनिफ्राय माखासे सुबुंफोरखौ सोराङाव लाबोदों डक्टर सांग्रां ब्रह्मआ मिथिनाय बादिब्ला 14 नं सिरांदुवार बियाबनि सिङाव दासिम सा 50निबो बांसिन सुबुंफोरनि गाज्रि मेगनखौ फाहामथाय होबाय डक्टर सांग्रां ब्रह्मआ गावनि अनफावरि गोसोजों बेसेन नाङाजासेनो सुबुंफोरखौ मेगन फाहामथाय होनायनि गेजेरजों बयनिबो गोरबो गोसोआव जायगा मोनदों थारैनो खोमसि मुलुगनिफ्राय सोरां मोननाय सुबुंफोरा गोजोननायजों डक्टर सांग्रां ब्रह्मखौ गोसो गोरबोजों साबायखर बावदों मोजां जाना जायाखै खुलुमबाय दे बरियासैना दे खुलुमबाय Mày mà mày nè. Ya, pap. Sabi đi. Dah menni जाबाय दा. Awai मोनसे दा menni जाबाय नङा होमबा? Problem गैला. Direk. माबाया बसा साराव दाखुथार दाबो दाखुआ बिसोर नै लाइट साइड होदोंना औ दाबो ना गोरलै जानानै थायोना माबाया अपारेसन खालामजेननाया दाथ' क्लियार जाबाय नङा होमबा मोनसेयाथ' क्लियार जाखाबायमोन फार्स्ट लांनायाव दा सेकेन्ड लांनायाव बेबो क्लियार जाबाय नङा होमबा चेकआपखौ जों डक्टरनाव खनसे सोंहरनि हा डक्टरा जुदि नांगौ होननानै बुङोबा जों लांगोन दा नांला होनना बुङोबा जेबो उसुबिदा गैयाबा नांथ'ला नङा होमबा मुलिखिनिखौ जा हरदों नियम मथे माबा खालामबाय थाबानो जाबाय दे मालाबा फैबावगोन दे फै दे बयबो थादो दे उनाव फैबावगोन सिन्था खालामनाङा माबाफोर उसुबिदा जायोबा खोन्थाहर जोंनो दे आंनि बोराइया जेखौ जानो लोंनो होदों बेखौ खालामनो आरो नुनायालाय ओमफ्राय गावनि खाथियाव होबाबो गाव ओरैनो दांलाबायनानै खोख्लैयोमोन आरो जेखौसो होआ खोन्थानांगौसो ओमफ्राय दा बे सारा खबर मोननायखाय जोङो सारजों लांजानानै दा नुबाय आरो सेमोनबो थांबाय देग्लायबो थांबाय आंना सिगाङाव मेगना नुवामोन जोथोरलि मा होफैदों बेखौ आं नुखामोन सिगाङाव बेबायदिमोन आंनि अबस्थाया दा बे सांग्रां सारनि अननायाव फारसेखौ नायजाहैनो मोनबाय ओमफ्राय बेनिफ्राय मोजां जाबोबाय आरो दा नै फिट आरो मोनसे नायजाहैनो मोनबावबाय दा मोजां जाबाय आरो आंनि मेगना नुबाय दा नुबाय आंखौ नुबाय ए हामथारबायलै नोंना मोनसेल' नुखायामोन ना मोनसेल' नुवामोन ओरै आथिंनाल' ओमफ्राय दा मोननैबो जाबाय मोननैबो साबसिन नुबाय हाबाब हामथारबायलै हामथारबाय जिउ गोदान मोननाय बायदि मोनबाय जिउ गोदान बायदि मोननाय मोनथारबाय हाबाब दे बोरफादोल' जोंखौ दे जेरावबो सोरखिलांनो हाथांदो दा मोजांल' एसे थादो दे नुवा बेनो दा
बेनो ओरैनो माबासो सोर सोर दं न'खरावलाय न'खराव फिसाला साथाम दं डक्टरा सानसे गाननो होदों बे गग्लसखौ बुंहराखै बुंहराखै जों सोंहरगोन दे बिदिबा सानफ्राव दा खुथार दे वा सानाव दा खुथार बे ओरैनो दे बे फिसाला गिदिर ना उन्दै दुइसिन दुइसिन मा मावो फरायगासिनो सार फरायगासिनो दं मायाव बिए फाइभ सार बिए बहाय फरायो बेंथलाव बेंथलाव ना दे बरिया जों गोबाव खालामला जास्ट खबर लानानैल' फैदों जों मादै दे उनावहाय आरो खबर लाफैबावनोसै ओमफ्राय बेखौथ' आरो चेकआपआव लांगोन ना लाङा चेकआपआव जों डाक्टारनाव सोंहरनि नांगौ होननानै बुङोबा जों लांगोन नाङा होनाबा थाथ'गोन खिन्थु मुलिखिनिखौ जाबाय था मुलियाथ' हरनाया सानबानि हरदोंमोन जाजोब्बाय सानबानिल' हरखादोंमोन दा द्रप हरदों नामा हराखै द्रपा दङ सानसे होनो होदों जबखौथ' होबाय थानो होदों सारजासे बे मेगन अपारेसन जानाया मंगलबारसिम आरबार ओमफ्राय आरो बेनिफ्राय सयबार बाहाय लिरना हरनाय दंखायो सार ओमफ्राय आरो बेनिफ्राय खनब्रै बिनि उनाव खनब्रै सप्तासे ओमफ्राय उनाव जोबथानायाव खननै जाबाय दे मोजां बे नियमखौ फालिथ' मुलिफोर जोबखांबायदोबा जों खोन्थाहर जों लाबोना होफैगोन दे औ दे थाथ'दो जेबो जाथ'खायाखै एकदम उल्था फाल्थाखौ दाजाथार दे थादो दे दे खुलुमबावबाय दे थाथ' दे मोजां नुबाय औ मोजां नुबाय सार दे मोनसे बावहाय जों बानायखादोंमोन दा औ सिगाङावबो आरो मोनसे बानायबावबाय दा औ मोजां नुबाय दा मोजां नुबाय क्लियार बरिया मारै फुरा क्लियार दा औ दा प्रब्लेम गैला बे ड्रप सब मेडिसिन हरनायखौ मोजाङै बाहायबाय था बाहायगासिनो औ माबाफोर प्रब्लेम जायोबा जोंनो फन हर दे औ दे ओंखाम जाबाय जाथ'वाखै मा ओंख्रि ओंख्रियानो संबावाखैदां बे मुलि आराम एकदम नुलामोन खालामो ओरै दांग्रोमोन हनै बियादैयानो मोनथिगौ रन्जियानो दांग्रोमना थाबायग्रा जाबायमोन बिदिनो ओंखाम ओंख्रि होफैनायखौनो सिनायलामोन नंगौ एकदम फुरा क्लियार क्लियार दा थाइनैबो जाजोबनाय जाबाय प्रिथिबियानो गैलामोन नोंनि थाखाय ना बुहुमानो गैलामोन दखारसैमोन नाय नोङो नङा होमबा दा खिन्थु जाबाय भगबान दं नोंनि थाखाय बुहुमा फैफिनबायब्रा नङा होमबा दे नुफिनबाय माने खिन्थु नोंखौ खमाय साहाफोर बानाय नाङा मालाबा जों ओंखामखौ जाफैयो जोंनाव र' बै मा बै गला औ बाय जानो आइडिया मोजां दांग्रोमबायसोमोननो दाथ' नुबाय दा खामानि मावनो हासिगोन बे दा दाथ' नोङो आरामसे माबानो हासिगोन नायदां ओंखाम संग्राखौ खामानि दामानि मावफिननो हासिगोन बे दा नुफिननाय जाबाय आरो ना प्रिथिबि नुफिननाय जाबाय दे मोजां नुफिननायनि नोंनिफ्राय नुफिननायनि अदालगुरि जिल्लानि रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब हादरनि मोनसे मुंदांखा कम्पानि फार्स्ट क्राइआ दायो अदालगुरियावबो दंसै अदालगुरि रामपुर सकनि HP पेट्रल पाम्पनि साखाथियाव फार्स्ट क्राइनि फ्रेन्चाइजिया 24 जिल्लायाव बेखेवजाबाय बे गलायाव गथ'फोरनि गासिबो बेसादफोरखौ मोननो हागोन नोंथांनि खुदियानो गोनां जानाय गासिबो रोखोमनि बेसादफोरखौ बे मोनसे जायगायावनो मोननो हागोन फार्स्ट क्राइआव गथ'फोरनि थाखाय गोबां रोखोमनि दिहुनजानाय बेसादफोर मोनो जेरै सि जोम गथ'फोरनि थाखाय दोरोङारि गाननाय पार्टी वेर एथनिक वेर आरो फर्मेल वेर गथ'फोरनि थाखाय सेन्डेल जुथा बुट आरो स्निकार्स सोलोंथायारि फुथलाफोर पाजलफोर बोर्ड गेम्स एक्शन फिगार फुथलाफोर आरो गोबां आलादा बैसोनि थाखाय गोबां रोखोमनि बिजाबफोरनि मोनसे गुवार रेन्जबो दङ बेबी केयार दिहुनथायफोर जेरै डायपार फिडिं एक्सेसरिज स्ट्रलार आरो गोबां एक्सेसरिज जेरै खानायनि एक्सेसरिज गहेना बेग सानग्लास घड़ी आरो गोबां फार्स्ट क्राइआव मोननो हानाय माखासे मुंदांखा ब्रेन्डफोरनि मादाव इन्टारनेशनेल ब्रेन्डफोरा जादों जेरै
मेटल, डिज्नी, बार्बी, गेरबार, फिसार प्राइस आरो भारतारि ब्रेन्डफोरनि मादाव पंचकुल, हट व्हील्स, निउबी, हार्लिन, मेडेला, टेम्पो।